बेफोर गोबां साननि उनाव आं दिनै मोनसे भिडिअ लाबोदों भिडिअखौ मानि सायाव जागोन नोंथांमोना हयथ' हमनानै मोनखांबाय थाम्बनेलाव नायनानैबो बा बेवहायबो नायदो एडभार्टाइजमेन्ट होननानै बुंदों स' नोंथांमोना मिथिदों जानांगौ जे जोंना आसाम सरकारनिफ्राय जोबोर मोजां मोजां माखासे मानि जोबोर गोबां बिबांनि पस्टफोर ओंखारदों जायफोरखौ एप्लाइ खालामनो थाखाय गोबां फरायलायनाय जानो नाङा एसे फरायनायफ्रानो एप्लाइ खालामनो हागोन आरो लोगोसे बेयो जुदि नोंथांनि थाखाय खामानियाव फैयाब्लाबो नोंथांनि न'खरनि गथ' गथाय बिदा फंबाय बिब' फंबाय बिनानावमोन बा गामिनि गथ'फोरनि थाखाय बे खामानियाव फैनो हागौ बेखायनो जोबजासिम नायनानै एसे बुजिना लानो थाखाय आं गासैखौबो खावलायबाय दाना नायदो मा मा पस्टफोर ओंखारदों गिबियाव नाय केटेगरि 1 केटेगरि 1 आव मा दं एकाउन्टेन्ट केशियार जुनियर एसिस्टेन्ट एलडिए स्टेन'ग्राफार एटसेट्रा माने बायदि बायदि वाटार आरो गुबुन गुबुन पस्टफोर दंबायो बे पस्टफोरखौ एप्लाइ खालामनो थाखाय जोंनो मा जानो नांगोन बेचेलर डिग्री जानो नांगोन थामहिनबा डिग्री पास जानो नांगोन ग्रेजुवेट जानो नांगोन आरो बेहा कम्पिउटारनि डिप्ल'मा बा सार्टिफिकेट थानो नांगोन होनना बुंदों बियो खमैबो 6 दाननि जानो नांगोन आरो कर्सआ बेवहाय गासै 8,331टा पस्ट दं बेयो एसेल' बिबांनि पस्ट नङा गोबां बुरजा 8,331टा बेनि उनाव केटेगरि 2 आव नाय बेवहाय दं फिल्ड एसिस्टेन्ट फिल्डमेन फरमेन सेक्सन एसिस्टेन्ट सयल कनजारभेशन फिल्ड वार्कार जुनियर एग्रिकालचार एक्सटेनसन एसिस्टेन्ट बायदि बायदि थ' बेवहायबो गोबां बुरजा पस्ट दं आरो बे पस्टफोरखौ एप्लाइ खालामनो थाखाय मा जानांगोन नोङो HSSLC थामहिनबा हायार सेकेन्डारि पास जानो नांगोन नाथाय बेवहाय मोनसे बाथ्रा बुंदोंमोन नैफोर पस्ट जेरै लेबरेटरि एसिस्टेन्ट सेक्सन एसिस्टेन्ट आरो फट'ग्राफि एसिस्टेन्ट बे मोनथाम पस्टनि थाखाय एप्लाइ खालामनोब्ला HSLC थामहिनबा हायार सेकेन्डारिया साइन्स स्ट्रिमनिफ्राय जानो नांगोन होनना बुंदों बे मोनथामखौ गारनानै गुबुन गासैबो पस्टफोरखौ मा आर्ट्सनिफोराबो बा गुबुन गुबुन स्ट्रिमनिफ्राबो एप्लाइ खालामनो हागोन बेवहायबो गोबां माखासे पस्ट दं 3,690टा बेयो एसेल' पस्ट नङा गोबां बुरजा पस्ट बेनि उनाव दं केटेगरि 3 बेवहाय दं ड्राइभारनि पस्ट बेवहाय ड्राइभारनि पस्टआव एप्लाइ खालामनो थाखाय HSLC थामहिनबा मेट्रिक पासल' जानो नांगौ बेवहायबो गोबां बुरजा ड्राइभारनि पस्ट दं 1,120टा बे पस्टफोरनि बिबांफोरा गोबां बुरजा आरो फरायनायाबो बांद्राय फरायनाय जानो नाङा एप्लाइ खालामनो थाखाय केटेगरि 1 निखौ बा खालि डिग्री थाबानो जागोन डिग्री पास बानो जानो नांगोन जागोन 6 दाननि कम्पिउटार सार्टिफिकेट थाबानो जागोन केटेगरि 2 नि एप्लाइ खालामनो थाखाय हायार सेकेन्डारि पास बानो जागोन जायखिजाया स्ट्रिमनिफ्रायनो एप्लाइ खालामनो हागोन नैबे मोनथाम पस्टनि अनगायै गुबुनफोरखौ आरो ड्राइभारनि थाखायथ' मेट्रिकल' पास जानांगौ HSLC दाना बैसोखौ नायदो बैसोआ मा होनना बुंदों 18 निफ्राय 40 बोसोरनि गेजेराव जानो नांगोन बैसोआ नाथाय जों ST फोरनि थाखाय मोनसे सुबिदा दं जोंहा 5 बोसोर रिलेक्सेसन थागोन आरो बे 5 बोसोरा आपार एजआव थागोन थामहिनबा जोङो 45 बोसोर बैसोसिम ST SC फोरा एप्लाइ खालामनो हागोन 18 निफ्राय 45 बोसोर बैसोनि गेजेरनि गासैबो SC ST सुबुंफोरानो एप्लाइ खालामनो हागोन आरो बे बैसोखौ नाथाय माजों सानना दिहुनगोन होनना बुंदों मेट्रिकनि HSLC नि एडमिट सार्टिफिकेटआव थानाय डेट अफ बार्थखौ लानानैसो सानगोन होनना बुंदों गुबुन डकुमेन्ट्सफोराव लिरनाय थाबा जानाय नङा बे मेट्रिकनि एडमिट बा सार्टिफिकेटआव थानाय डेट अफ बार्थखौ लानानैसो सानना दिहुनगोन मा डकुमेन्ट्स नांगोन पासपर्ट गांसे आपल'ड खालामनो गोनां जागोन आरो सिगनेचार स्केन खालामनानै आपल'ड खालामनांगोन एप्लाइ खालामनाय समाव बे मोननैखौ रेडि लाबानो जाबाय पासपर्ट आरो सिगनेचार फी एप्लिकेसन फी थागोन एप्लिकेसन फीया गोबां नङा जों SC ST फोरनि थाखाय 250 रांल' 250 थाखा जेबो नङा बे आरो बे फीखौ जोङो अनलाइनानो पेमेन्ट खालामनो नांगोन थामहिनबा एप्लाइ खालामनाय समाव जोंहा मा होनना बुंदों पेमेन्ट गेटवे थागोन बेवहाय पेमेन्ट खालामनो नांगोन 250 थाखा एप्लिकेसन प्रसिडिउर थामहिनबा माबायदि एप्लाइ खालामनांगोन बेखौ एसे बुजिनानै लादोनि मा होनना बुंदों केन्डिडेट्स आर रिक्वायर्ड टु एप्लाइ इन प्रेसक्राइब फर्म थ्रु अनलाइन मड अनलि अनलाइनल' एप्लाइ खालामनो हागोन बेवहाय अफलाइननि जेबो बेबस्था थानाय नङा थ' बेवहाय मा होनना बुंदों मोननै वेबसाइट होना दोनदों मोनसे जाबाय www.sevaonline.org आरो गुबुन मोनसे जाबाय assam.gov.in बे मोननैनि जायखिजाया मोनसे वेबसाइटआव थांनानै जायखिजाया मोनसे वेबसाइटखौ खुलिनानै नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन
आरो एप्लाइ खालामनाया अलरेडि 11 एप्रिल थामहिनबा 11 एप्रिलनिफ्राय जागायखांखाबाय दा सोलिगासिनो दं दा एप्लिकेशन सेल बी रिसीव फ्रम 11 एप्रिल 2022 onwards up to 30 May 2022 तो अनलाइन एप्लाइ खालामनायनि जा प्रसेस बेयो आं एसे आगोलावसो बुंनाय बायदि 11 एप्रिलनिफ्राय अलरेडि जागायखाबाय आरो 30 मेसिम बेयो सोलिगोन 30 मेआ लास्ट डेट गुबुन माखासेखौ जों सावरायला बेखौ नोंथांमोना बेखिनिखौ मोजाङै बुजिबाय दाना नायनि सिलेक्शन प्रसिडिउर माबायदि सिलेक्शन खालामनाय जागोन बेखौ एसे बुजिना लानि दा सिलेक्शन क्राइटेरिया एन्ड द मोड अफ एग्जामिनेशन फर द डिफरेंट कैटेगरीज अफ पोस्ट शेल बी कम्युनिकेटेड इन ड्यू कोर्स अफ टाइम तो माबायदि क्राइटेरिया थागोन सिलेक्शननि थाखाय आरो एग्जामिनेशनफोरा माबायदि जागोन आनजादफोरा माबायदि जागोन मा केटेगरीनि पोस्टनि थाखाय बेखौ उनावसो बिथांमोना मिथिगोन होननानै बुंदों गुबुन माखासे कन्डिशनबो दं मा कन्डिशन दंनाय those candidates who are already in government service should produce NOC from the respective HODs at the time of the computer skill test मा बुंदों जायफोर केन्डिडेटफोरा अलरेडि गभर्नमेन्ट जब मावगासिनो दं बिथांमोना गावसोरनि HOD हेड अफ द डिपार्टमेन्टनिफ्राय NOC लाबोना होफैनांगोन होनना बुंदों NOC दिन्थिनांगोन आरो बे NOC खौ माब्ला दिन्थिनांगोन कम्पिउटार बा स्किल टेस्टनि समाव खिन्थिनांगोन होननानै बुंदों गुबुन माखासे कन्डिशनाथ' थाखायोसै बेफोरो एखे सेम थ' जोबोर माखासे पोस्ट मोजां पोस्टफोरा जोङो एप्लाइ खालामनांगौ बेबायदि सुबिदाया फैबाय थाया दाना बेवहाय अनलाइन एप्लाइ खालामनो थाखाय जा मोननै वेबसाइटनि बाथ्रा बुंदोंमोन बे मोननै वेबसाइटखौ जों खेबसे खुलिनानै नायनि गिबियाव दं www.sevaonline.org बेखौ नायग्रोनि मा होनदों www.sevaonline.org sevaonline.org बेखौ नायग्रोनि जों बेखौ सार्च खालामबा नैबेबायदि फैयो बेवहाय नायनि स्टेट लेभेल रिक्रुटमेन्ट कमिसन फर क्लास 3 पोस्ट बेवहाय एप्लाइ इयाराव जों थांनानै नायनि बेबायदि ओंखारदों अब्ला बेवहाय थांनानै नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन माबोरै एप्लाइ खालामनांगौ बेनि सायाव जुदि भिडिअ लाबोनांगौब्ला आं लाबोगोन बेयाव आरो भिडिअ आं एप्लाइ खालामनायबो दिन्थिगोन दाना मोनसे आरो साइट जोंनो खोन्थाबावदों बेखौबो जों नायनि www.assam.gov.in बेखौबो नायनि थ' बेवहाय बे साइटआव थांब्ला नैबेबायदि फैदों बेवहायबो जोङो नै स्टेट लेभेल रिक्रुटमेन्ट कमिसन फर क्लास 3 पोस्ट बेवहाय एप्लाइ इयाराव थुबानो जागोन बेबायदि ओंखारगोन अब्ला बे साइटआव थांनानै नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन जोङो गासैबो एप्लाइ खालामनो नांगौ सोरनि साफालाव मा दं मोनथिया आरो भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला बा हेफाजाब जानाय बायदि मोनदोंब्ला नोंथांमोनखौ साबस्क्राइब खालामना लानो थाखाय खावलायबाय आरो बेखिनियावनो आं आंनि भिडिअखौ फोजोबनोसै गोजोन्थों